चिरांनि खोला सान्थिपुर गामिया 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। गुबुन गुबुन आफाद गामिफोरा मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनो बरायनाय बादिनो गुबुन गुबुन बोसोराव बरायनाय बादिनो दिनै फिन चिरां जिल्लानि खोला सान्थिपुर गामियाबो 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसा आरो बिमा बिफाफोरखौ मान होना बरायदों। जाय हाबाफारियाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानस आफादगिरि सोरांसार बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि जौवेन नार्जारी, सान्थिपुर आरो हाथिसार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सोमदोन नार्जारी, जिटि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मृत्युंजय बरगयारी, लोगोसे गामिनि गोबां बिबान गोनां सुबुंफोरनि आखाइजों बयनिबो नुजाथिनायाव दिनैनि बे निउस मिडियानि गेजेरजों आङो गिबियावनो खोला सान्थिपुर गामि बिथांमोना जे फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय जे हाबाफारि लादों आं गामि दैदेनगिरि बिथांमोनसिम गिबियावनो साबायखर जासिदों। लोगोसेनो दिनै बर'फोरनि जे मोनसे दिन आमथिसुवा बे बोथोरनिबो साफ्रोमबोनिसिम साबायखर जासिहरदों। दा आङो नैबाव बिथांमोना जिबायदि मोनसे हाबाफारिखौ लादों जोङो बाख्नायनांगोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्लायबो गुन गोनां सोलोंथाइ जे गोग्गो सोलोंथाइ बेनि सायाव जोङो जेब्लायबो खामानि मावबाय थादों आरो जोङो फ्राय गामि गामि जे सांग्रांथि जे मेल लाबोदों बे समाव जों बुंबाय थादों जे गामिफ्राव उथ्रिसारनाय फरायसा बिथांमोनखौ जुदि बरायोब्ला बा बिथांमोनखौ मान बावोब्ला थुलुंगा होयोब्ला जे इयुननि जे जेनेरेसन जे फरायसा बिथांमोननोबो थुलुंगा मोननो हायो। ओंखायनो आं आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों नैबे गामिनि जाय बरायजाबाय बिथांमोनाबो जिथु रायजो राजाखौ लानानै जे साखि बायदि जाबाय जे बिथांमोनखौ मान होबाय बिथांमोनाबो जाहाथे गोसोआव मोनसे सानथों जे जा ओंथि आरो थांखिखौ लानानै गामिया बरायदों बे ओंथि आरो थांखिखौ बुजिनानै जाहाथे बरायजानाय फरायसाफोरा जाहाथे जाफुंसार जानो हाथों आरो बे गामिनि बा जोंनि बे ओनसोलनि जे जेनेरेसन जे फरायसाफोर बिथांमोनाबो थुलुंगा मोनथों होननानै आङो बा थुलुंगा मोनगोन आङो मिजिंथियो। गासै नोंथांमोननि चेनेलखौ अनसायग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो गिबियावनो बर'नि मोनसे आंगो फोरबो अम्बुबासि बा आमथिसुवा बे फोरबोजों लोब्बा लानानै लोगोसे दिनैहाय जोंनि खोला सान्थिपुर गामिनि फरायसा फरायसुलिफोर जायफोर फरायसा फरायसुलि बिथांमोना थांनाय 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिबाय। बिनि थाखाय आङो बयनिसिमबो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे बिमा बिफा आरो जोंनि गासै फोरोंगिरि मानगोनां दिथागिरिफोरनिसिम आंनि साबायखर जासिदों। बेजों लोगोसे दिनैहाय गुबुन गुबुन बोसोराव बा थांनाय बोसोराव लानाय बायदि देग्लायबो जों गामि खोला सान्थिपुर गामिया मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिथांमोनखौ बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो बे जे थांखि जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ इयुन जिउ दानांगौ बा बिथांमोननि जे सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बिथांमोननि इयुनाव जाहाथे माने मोजाङै मोजां सोलोंथाइ लानानै जाफुंसार जानो हायो बेनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बानस आफादगिरि बिथां सोरांसार बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंबोदों। आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनिनो मोनसे बर' थुनलाइ आफादनि गुदि आफाद सान्थिपुर आरो हाथिसार बे गुदि आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथां सोमदोन नार्जारी बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। आरो जोंहा सासेबाव जर'खा आलासि हिसाबै जिटु दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां मृत्युंजय बरगयारी बिथांमोनखौबो जोङो आलासि महरै लिंबोदों। दा बे आलासि महरै लिंबोनायनि गुबै उद्देस्यआ जाहैबाय जोंनि गामियाव जिखिनि उथ्रिसार जानानै थांबाय फरायसा फरायसुलिफोर बिथांमोनखौ सोलोंथाइनि बिथिङाव गावनि जिउ दानायनि बिथिङाव जोङो मोजाङै मोजां जाहाथे माने जाफुंसार जानो हायो आरो गासै जोंनि गारजेन बिथांमोनखौबो लानानै जोङो मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बोसोन होनाय एबा थुलुंगाखांहोनाय माखासे हाबाफारिखौ जोङो खालामनाया सोलिगासिनो दङ।
ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जोंनि गामियाव जे जाखांफुबाय थानाय बा सोलोंथाइ लाफुबाय थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो दिनैनि जे बरायनाय हाबाफारिखौ नुनानै इयुन समाव बिथांमोननि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो जाहाथे माने नुनानै थुलुंगाखाङो आरो मोजां आखल आखु दानायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गारजेन बिथांमोनाबो जाहाथे माने इयुन समाव साबसिननिफ्राय हामसिन दायथ' लानानै गथ' गथायफोरनि सायाव बेबायदि बिबान लानानै माने इयुनावबो मोनसे मोजां आबहावानि गेजेरजों जाफुंसार खालामो आं बेखौ मिजिंथियो। दिनैनि बे गोथार सानाव जे नोंथांमोना नुजाफैनानै जोंनि गामिनि खोला सान्थिपुर गामिनि जे दिनै जोंहा देग्लायनि 2023 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय जोंनि फरायसुला फरायसुलि जे बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव नोंथांमोना नुजाथिनानै जोंनि बे बरायनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सारा बे भारत बा आसाम बा बड'लेण्डआव गोसारहोनो हागोन बेखौ आसा थिबाय आरो बेखौ जोङो मिजिंथिदों जे जोंनि मोनसेल' गामिया खोला सान्थिपुर गामिया दिनै बे जोंनि साबाल' गथ' मेट्रिकआव 2 आरो HSआव 3 पास जानाय बिथांमोनहानो जोंनि गामिनिफ्राय बेखिनियानो होखादोंमोन मेट्रिकआव 2 आरो HSआव 3 बिथांमोनहा गासैबो जिखिनि होदों बे उथ्रिसार जानायाव जों सान्थिपुर गामिया खोब गोजोननाय मोनदों। लोगोसे थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे बरायनाय जि हाबाफारि गामि दरसेबाबो जोङो लाबोबाय थादों आरो बेखौ लालांबाय थागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय आरो जोङो बेखौ लानायनि ओंथियानो जाहैबाय जोंनि इयुन जोलै फरायसा फरायसुलि गथ'फ्रा जाहाथे जोंनि बे बरायनाय हाबाफारिखौ थुलुंगाखांनाय बे हाबाफारिखौ नुनानै जाहाथे जोंनि गामिजों लोगोसे नांजाबनानै थानाय ओनसोलनि साफ्रोम फरायसा फरायसुलिफ्रा मोदोम दुंखांनानै मोजां फरायनो हायो मोजां परिबेस खालामनो हायो बेखौ आसा थिबाय। लोगोसे बेजों लोगोसे जोङो आलासिफोरनि गेजेरजों जों बेफोरखौबो नाजाफादों जे जोंनि समाजाव दा ड्राग्स लानाय बा जौ लोंनाय बेनि निसा जानाय बे लाइमोनफ्रा जागासिनो दं जाहाथे बेफोरखौबो जोङो बिनि गेजेरजोंनो खावलायनायनि गेजेरजों अननायनि गेजेरजों जोङो फोजोबनो हायो बेखौ जोङो समाजखौ जाहाथे जों मोजां गोग्गो खालामनो हायो बेखौ नाजानाय जादों। गोलाव बाथ्रा बुंनो लुगैयाखै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे बेखिनिखौ आरो फोरमायो जाहाथे फैगौ समफोराव जोंनि गथ'फ्रा आरो बेनिफ्राय बांसिन फरायनानै जाहाथे मोजां जायो बेखौ जोङो आसा थिबाय। लोगोसे जोंनि गामिनि साफ्रोमबो गारजेन साफ्रोमबो बिमा बिफा लोगोसे आरो समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिफ्रावबो गुबुन गुबुन ओनसोलावबो जोङो बे खोथाखौ जाहाथे फोसावनो हायो बे हारिनि बा समाजनि जे मोनसे फोसाबथाय हाबाफारि बेखौ मोनफ्रोमबो गामिया जाहाथे लानानै जोंनि बे बर' हारिनि बे फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जाहाथे इनकारेज बा मदद होनाय बे हाबाफारिखौ साफ्रोमाबो जों लानो हायो बेखौ आङो खावलायबाय आरो फैगौ समफोराव बेबायदिनो मोजां परिबेसनि गेजेरजों जोङो आरोबाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनो मोनबावगोन बा बेनिफ्राय साबसिन फरायनानै बिथांमोनहा कलेजाव बा डिग्रियाव मोजां उथ्रिसारलांनो हागोन बेखौ आसा थिनानै आंनि दिनैनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।